जोङो दा चिरां जिल्ला एबसु आरो क'क्राझार एबसु जोङो जयैनो बे मोनानि समावबो बे भावरागुरि गामियाव थानाय जि जोंनि बे ओनसोलनि 10टा गामिनि रायजो राजाफ्रा दिनै गथ' गथाय लानानै न' गारनानै बे गोजां बोथोर समाव बेबायदि परिखा टाइमाव दिनैहाय खोब दुखुनांथावै आलाय सिलाय बे फोथाराव थाफैनाय मोनसे थासारियाव दिनै जों गोग्लैदों। जों बयबो मिथिगौ जे दाखालि 19 तारिखआव जे कारिगाव बेखिनियाव बुंनो थाङोब्ला मोननै जि हारि बे हारिनि गेजेराव जि मोनसे खारसे बेरसे अमानबीय मोनसे जि समस्या बा घटना बे जाथाया जानानै थांदों आरो बेवहाय सासे बर' सुबुं जाय बिथाङा अबथिरायै जायफोरनाखि मा होनो दुथां निष्ठुर आखुनि मानसिफोर बिथांमोननि गाग्लोबनायाव जिउ गोमानांबाय। जों बेनि थाखाय जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथाया जोबोद निन्दनीय मोनसे जाथाय बियो। बेनि थाखाय जाथायखौ जों गरिहना होदों, जोङो कन्डेम खालामदों आरो बाहाय जायफोर जाथाय खालामग्रा कालप्रिटफोर जाथिया जिखि जाया मानसिया जिखि जाया बे क्रिमिनेल बै बिथांमोनखौ जाहाथे जोंनि सरकारनि जि प्रसासन क'क्राझार जिल्ला जि मोनसे डिस्ट्रिक्ट प्रसासन बिथांमोना आयेनगत भाबै गोख्रोङै थाबैनो एक्सन लानांगौ आरो बिथांमोनखौ जोबथा जि मोनसे आयेननि जि बिसार बे बिसारखौ रायजोफोरनो होनांगौ जों बेखौ खावलायदों। दिनै बे जाथायनि थाखायनो बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव ओनसोलनि सा पार्टआव जोंनि गोबां रायजो राजाफ्रा दिनैहाय दुखु खस्थ' सहायनांदों। गावजों गाव मोनसे फोथायलायनाय जों मोनसे बुजा फरा जि मोनसे परिबेसा गैया जानानै दिनै बेबायदि दाङाबाजिनि मोनसे महरखौ लादों आरो बेनि थाखाय दिनै आलाय सिलायै रिलिफ केम्पआव शिबिर जि मोनसे आश्रय लानांदों बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बे भावरागुरि बे जायगानि जे गेवलां फोथाराव 10टा गामिनि गासै 350 जि मोनसे परियाल दं। बाहाय गैयाबाबो इनमेट्स हिसाबै 1000नि बारा दङ। स्टुडेन्टफोर दं, गथ' गथाय दं, बिमा बिफा दङ। बिनि थासारिया जोबोद गाज्रि। जों दहाय मोनाबिलियाव फैनानै नुफैबाय जे बिथांमोना थांनाय हरसेखौथ' गोजौआव खुनु फिल्टार गैयालासिनो खुनु जि गुदुं खुनु बिदि प्रटेक्सन गैयालासिनो निहिरावनो बिथांमोना गुसुनि गेजेराव गथ' गथाय लानानै बे दिनखौ बारहोलांदों। बेखौ नुनानै जों जोबोद दुखु मोनो। बेनिखायनो मोना जों चिरां जिल्ला एबसुआ बिथांमोननि बेखिनि दुखु खस्थ'खौ जोङो नुनानै सहायनो हायैयाव जों बेबस्था खालामनानै दिनै बिथांमोननो जों फिल्टारखौ दा बे 9टा 9:30 बाजियाव जों फैनानै होफैदों आरो बिथांमोननो एसे जाग्रा लोंग्रा बिस्कुट बायदिसिना सिनि थाव संख्रि बानलु हालदै बा दालि बेखिनिखौ जोङो हरखाबैनो जि हायो जों दा अनसुंथाइखौ होफैदों। बे आरो फैबाय थानाय समाव दिनै जोङो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बेखौनो खावलायनो लुबैदों जे बर' समाजा सोद्रोम मोनसे समाज, खुनु दाङाबाजि खुनु हाय खायजिया सोरखौबा गाग्लोबनाय सोरखौबा बेबायदि आक्रमण खालामनाय जोंनाव बेबायदि नेचार गैया, केरेक्टार गैया। दा दिनै जोंखौ गुबुनफ्रा गोबां रोखोमै गुबुन थासारियाव फाव फान्दायनानै बे बर' जाथिखौ मेगन सानाय, बर' हारिखौ जौगानायनिफ्राय नाख्रेबनाय बे थासारिखौ जों नुबाय थानो मोनदों। गोबां चेलेन्जेसआ जोंनाव फैबाय थादों। दा बेफोरो जाहाथे जाया, जोङो देशनि नागरिक हिसाबै बे देशआव जायखि जाथि जनगोष्ठी थाया मानो, जायखि धोरोम बोरोन मानसि थाया मानो, बयबो जाहाथे संबिधाननि जे अधिकार जोंनि थांनानै थानायनि, जोंनि जिबननि, जोंनि सम्पतिनि, जोंनि जौगानायनि, जोंनि समाज दानायनि, जोंनि गामिखौ फोजाखांनायनि जि मोनसे सान्थि जि परिबेस आरो जि मोनसे संबिधाननि अधिकार मोन्थाय बेखौ सरकारा आरो जोंनि एडमिनिस्ट्रेसन प्रसासन बिथांमोना निश्चित खालामनो हानांगौ। जों बेखौ दाबि खालामदों। जोंनि रायजो राजाफ्रा बेबायदि जौगालु मोनसे मुलुगाव, बे बिसायन मुलुगाव बे रोखोम फोथाराव थानानै दिन बाहायनो मोना बिदि सम खाथायनानै जोङो हानाय नङा। बेनिखायनो जों दुखु मोनदों। मेट्रिक फाइनाला फेब्रुवारियाव 10 तारिखनिफ्राय जागोन। हायार सेकेन्डारि फाइनाला 10 तारिखनिफ्राय जागोन। दा बेयाव जों हिसाब खालामबाय गैयाब्लाबो मेट्रिक फाइनाल होग्रा आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होग्रा 20-25 जनसो गथ'फोर दं। बिथांमोना माबायदि थासारिजों फरिखा होगोन, बिथांमोननि प्रिपारेसन, बिथांमोननि जि मेन्टेलिटि
स्किल बिथांमोना लानांगौ सोलोंथाइ लानांगौ थांनानै थानांगौ बियो बोरै जागोन बेबायदि परिबेसाव बेनिखायनो जोंनि एकमात्र दाबिया बे दिनैनि दिनाव जाथाया जि जालांबाय बेनि जे डेम'क्रेटिक जे जोंनि संबिधानाव जि मोनसे बेबस्था दं बेबस्थानि गेजेरजों जास्टिसखौ जोङो होनांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाफोरनि जोंनि साफ्रोमबो ओनसोलनि गामिनि फरायसाफोरनि जोंनि जिबन सम्पति आरो गामि रैखाथिनि बेबस्थाखौ बिथांमोना निश्चित खालामनानै जोंनि बे माने केम्पआव थानाय रिलिफ केम्पआव थानाय रायजोफोरखौ जाहाथे न' फारसे मोजाङै सान्थि लांफिनहोयो बेखौ जोङो आसाम गभर्नमेन्ट जोंनि न'खर बिटिसि सरकार आरो जोंनि क'क्राझार जिल्ला जोंनि चिरां जिल्ला बे प्रसासन बिथांमोनखौ जोङो चिरां जिल्ला एबसुनिफ्राय जों गोख्रोङै खावलायो जायफ्रा न' सावजाबाय बिथांमोननिया धोन सम्पति माखासे लस जाबाय दा बेनि बेलायाव सरकारखौ माबा मोनसे हेफाजाब होजानो लुबैयो नामा नोंथांमोना? डेफिनेटलि दिनै जायफोर सुबुंफ्रा अयनायैनो बेबायदि गावनि जि मोनसे अरायथा जि न'खर जि गामि बिथांमोना दिनै सावजाबाय बा डिसप्लेस जानांबाय बै न'खरफोरनि थाखाय बा बै गारजेन बा बेक्तिफोरनि थाखाय जि खथिपुरन बिथांमोननि जि मोनसे न'खरखौ सोलिफिननांगौनि थाखाय समाजखौ माने दाफिननांगौनि थाखाय बै गामिनि समाज आरो बै बेक्ति न'खर बिथांमोननो सरकारा नांगौ रोखोमनि जि मोनसे साहाय्य जि मोनसे अनुदान बेखौ होनांगोन जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो सरकारनि फारसे आपिल खालामो।